जों कन्टिनिउ मटामटी 70 থেকে 80 জন आहाय लांबो डेली दं इनके डिविजन बादे दा जे डिविजन कालाय फेमिली बादे जों 70 থেকে 80 জন आहाय जों दंगो डिविजन बाय बुलजा खांगे ए बारे दिपासरमे जे मोथांजाक माने जे गेटल लेन्ड जे लेन्ड नरो जे सानलाय दं माने अ सबाना तुय जे ताबो भारत हाक्टनि बिसिङो प्राइम मिनिस्टार रत्न नरक तामको कुसारानि मुसु सिनि पाइथाकनि सल्युसन तामो जोंनि वानसो थांगे दिप्राइलेन सेपारेट स्टेट छारा सिनि बरफ तै मोथांजा गिया माने बागै भारत सरकार थानि जों ताबो सिनि दिप्राव आन्चलिक पार्टी गोबां दं जातिनि बागै कक सानबो आन्चलिक आसा माने बागै आन्चलिक इनि जत सेपारेट स्टेट छाबै एक दिन एमन खाइलेनो फाइदि जत बाल बाइके जों काइसे कम्बाइन खायो दिप्रालेन जत सम्भव जाति प्रेसार खायो चिनि आदाय खायो निबाङै जत चिनि आन्चलिक पार्टी खबकनाय जों तिनि कट जतन पार्टी बाय सालायहैनाय एक दिन अमहाय अवस्था सफैमोन जों जत बाक्सके जोरदार आन्दोलन खायमोन अमहाय अमन बागै जों कबगो चिनि यो दायफोराव बिसिंति जों कबगो जे कोनो पार्टी खायबेन सेपारेट स्टेट दिप्रालेन आन्दोलन बावै जत जों बाक्सके आन्दोलन जदि सि खायनाय गांके चिनि यो दायफोराव सब समय जों रेडी दंनाय सारनि केसे सिनेमंग्रि गेदि ani sinimong yo dai pep ni ties te sinor tangu chin yo dai pep ni president Vikas Devarma an bo mungkin main sing jamatia yang office secretary Robi Devarma chin tang vice president Vipul Devarma agi chin central leader of kotono mutamti tang bayu do hambai